मोनसे गिदिर खौरां नोंथांनाव माखासे समल' दंसै। लाख लाख आइजोफोरनि एकाउन्टआव थाबैनो माखासे समनि उनावनो सरकारनि अनसुंथाइनि राङा जमा जासिगोन। सनिबारनि फुङाव नोंथाङा नोंथांनि बेंक एकाउन्टखौ नायनो हागोन, मानोना नोंथाङा सनिबाराव सरकारनि अनसुंथाइखौ मोननो हागोन। नंगौ, थाबैनो माखासे समनि उनावनो लाख लाख आइजोफोरनि एकाउन्टआव रां जमा जागोन। 10 अक्ट'नि फुङाव लाख लाख आइजोनि एकाउन्टआव रां जमा जागोन। आरो सोर मोनगोन बे रांखौ? 10 अक्ट'नि फुङाव नोंथाङा नोंथांनि बेंक एकाउन्टखौ नायग्रोम। अरुणोदय बिथांखिनि 1250 रांखौ नोंथांनि एकाउन्टआव सोगोन सरकारा। आरो बेजों लोगोसेनो बोराय-बुरि बिथांखिनि थाखायबो रांखौ एकाउन्टआव सोगोन सरकारा। रान्दि पेन्सननि राङाबो मुलाम्फागिरिफोरनि एकाउन्टआव हाबगोन। लाख लाख रेशन कार्ड मुलाम्फा मोनग्राफोरनि थाखायबो मोनसे गिदिर खौरां। रेशन मोननायनि जोबथा साना 10 अक्ट'सिम। 1 अक्ट'निफ्राय 10 अक्ट'नि गेजेरावनो नोंथाङा रेशनखौ बुथुमना लानांगोन। नोंथाङा बे सप्तानि गेजेरावनो रेशन बुथुमनाया गोनांथार। सरकारा बेखौ रोखा खालामबाय दि दानफ्रोमबो 10 अक्ट'आव मुलाम्फागिरिफोरनि एकाउन्टआव रां जमा हाबगोन। थाबैनो माखासे समनि उनावनो लाख लाख आइजोफोरनि एकाउन्टआव रां जमा जागोन। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी. लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।